हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव SSC कम्बाइन हायर सेकेन्डारि लेभेल एग्जाम थ' नोंथांमोननि थाखाय एडमिट होबाय डाउनलड खालामदो बेनि जाबाय HS पास लेभेलनि ओरैबायदि जागोन एडमिटआ स' नोंथांमोना सानब्रै सिगांल' डाउनलड खालामनो हायो दा एग्जाम्पल महरै नोंनि एग्जामा 24 आवबा नोंथांमोना हादोंमोन 20 आव आरो लोगोसे सोरनाबा 30 आव दङब्ला 26 आव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन जायखिजाया सानब्रै सिगां एडमिट डाउनलड खालामनो हायो SSC आ दा बिदिबा जों थांनि फै लोगोफोर जों अफिसियेल साइटआव SSC आव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोजौआव लेफ्ट साइडआव मोनसे मोनथाम सिन मोनदों बेयाव क्लिक खालामनानै जों मा खालामनांगोन एडमिट कार्ड मोनसे मोनगोन दा बेखायनो बेयाव थुनाय लोगो लोगो एडमिट कार्ड मोनसे अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामदो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया गाव गावनि जनखौ नायदो जोंना नर्थ इस्ट नालाय जों नर्थ इस्टार्न रिजनाव जोङो बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा एडमिटखौ डाउनलड खालामसै दा बोरै खालामगोन मा नांगौ बेनो जाबाय नोंथांमोननि एप्लिकेसन आइडि नांगोन बा नोंथांमोना नामजोंबो नायनो हायो थ' बेखायनो जों बेयाव फैबाय गाहायाव एसे फैनानै जों मा खालामनांगोन जोंहा माखासे प्रसेसनि गेजेरजों एडमिट डाउनलड खालामनो हायो दानिया जोङो बेयाव मोनदों स्टेटास फर कम्बाइन हायर सेकेन्डारि लेभेल एग्जामिनेसन 2021 जों बेयाव क्लिक खालामदो बे जादोंमोन 2021 एप्लाइ थ' जों बेयाव क्लिक खालामबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा रेजिस्टार आइडि बेनिफ्राय बार्थडे होनानै नोंथांमोना क्लिक टु नो दा स्टेटास एन्ड एडमिट कार्डआव क्लिक खालामदो नङाबा गाव गावनि नामजोंबो नायनो हायो आरो रल नाम्बारजोंबो नायनो हायो दा जों रल नाम्बारखौ मिथिथ'वा बेनिखायनो नोंथांमोना आइडि बावदोंब्ला नोंनि नाम बार्थडे होनानैबो डाइरेक्ट नोंथांमोनाहाय लाबोनो हागोन आरो स' नोंथांमोना बेबायदि होनानै एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन दा बिदिब्ला फै जों डाउनलड खालामसै स' दानिया जों बेयाव आइडिखौ होबाय आइडि होनाय लोगो लोगो जों क्लिक टु नो दा स्टेटासआव जों क्लिक खालामबाय बेनिफ्राय दानिया बेयाव नोंनि गासैबो डिटेल्स ओंखारबाय एग्जाम डेट 24 मे बेनिफ्राय टाइमिंआ जाबाय रिपर्टिंआ 11 AM बेनिफ्राय गेटआ बन्द जागोन 12टायाव आरो एग्जामा स्टार्ट जागोन 12:30निफ्राय एबा 12:30निफ्राय आफ्टारनुन जागोन खायसेना फुङावबो थायो स' नोंथांमोननि एडमिट कार्डआव नाय बेनिफ्राय राइट साइड खनायाव डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामदो होमबानो नोंथांमोननि एडमिटआ डाउनलड जासिगोन दा जायखिजाया नोंथांमोना बेबायदि डाउनलड खालामनायाव ओरैबायदि खालाम येस आइ एग्रि मोनसे अपसन मोनदों आइ एग्रियाव नोंथांमोना होनांगोन अब्लासो एडमिट कार्ड डाउनलड जागोन दा नोंथांमोना आइ एग्रियाव होआब्ला जानाय नङा आइ एग्रियाव होदो ओमफ्राय बेबायदि एडमिट कार्डआ श' जासिगोन लोगोफोर आरो एग्जाम सेन्टारा आयनावनो जागोन बरझारावनो जागोन जेरावनोखि CCGD जाबाय थायो बेयावनो जागोन स' बेनिसिम लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि DHS नि एडमिट कार्ड दिनैहाय डाउनलड जागोन टेकनिकेल लाइना आरो नन टेकनिकेला माला जागोन दासिम आपडेट गैया थ' बेनिसिम लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलनि लेटेस्ट आपडेट एडमिट कार्ड डाउनलड प्रसेस बेनो जाबाय SSC कम्बाइन हायर सेकेन्डारि लेभेल एग्जाम